फरायसा आफादनि गणतान्त्रिक सोमावसारनाय जयै मोनसे गोजोरथियारि गोजोन लाबोनो थाखाय दिनै मोनसे एकर्ड जादों आरो बे एकर्डनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव जोंनि हालामाव अरायनि थाखाय सैथो फैगौ सान्थिया फैगोन आं बेखौ मिजिंथिदों आरो बेजों लोगोसे बर' हारिनि गोबां जेंनाफोरनि गेजेराव सोलोंथाइनि जेंना रावनि जेंना बेजों लोगोसे माखासे राजखान्थियारि जेंनाया बेजों जोबगोन होननानै जों सान्दों आरो बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय जिखिनि बर' फिसाफोर थांनाय BSc एकर्डआव BTC एकर्डआव जेबो मोनाखैमोन नाथाय बे एकर्डनि गेजेरजों बिथांमोनाबो मोनसे काउन्सिल मोननो थांगासिनो दङ आरो बेजों लोगोसे कार्बि आंलंनि जेंना जोबस्रांनो थांगासिनो दङ आरो बेजों लोगोसे सारा भारताव थानाय बर'फोरनि राव थुनलाइ हारिमु जौगानायनि थाखाय मोनसे फसंथान गायसननो थांगासिनो दङ आरो जिखिनि फसंथानफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोदोनिफ्राय बिबोदोंमोन दा बेखौ जेरैखि जाया नैबे सुक्तिनि गेजेरजों जोङो सेन्ट्रेल इउनिभारसिटिनिफ्राय लानानै गोबां इनस्टिटिउसनफोरखौ गायसननो हानायनि थाखाय बेवहाय मोनसे एकर्डआव जों लाबोजोबनो हादों दा बेनिखायनो बे एकर्डआ जुदि गासैबो बिनि दफाफोरा इमप्लिमेन्ट जायोबा आं मिजिंथिदों बर' हारिया गोख्रैनो जौगानो हागोन आरो बर' हारिनि गेजेराव गोजोनथिया अरायबो फैगोन बेवहाय इन्टारिमनि जेबो बेबस्था गैया मानोना बेवहाय स्टेटासनि मेजर बेबायदि चेन्ज गैया खालि जिखिनि एडमिनिस्ट्रेसन बेवहाय इशुसफोर बेखौ एड्रेस खालामनाय जादों आरो बेजों लोगोसे माखासे पावार होनाय जादों डिपार्टमेन्ट होनाय जादों आरो बिनि नमेनक्लेचारखौ चेन्ज खालामनाय जादों बेबायदि माखासे इशुसफोर दङ बा ओंखायनो जेला मोन 60 समष्टिया जागोन गामि सोसननाय जागोन आरो गामि दानख'नाय जागोन बिनि उनाव मोन 6 समष्टिया जानायनि उनाव बे गासैबो इमप्लिमेन्ट जालांगोन बेखौ मिजिंथिदों। आচ্ছা सार 2020 जिहेतु माने BTC इलेक्शन जागोन दा नैबे एकर्ड जाखांनो बे इलेक्शना जागोन ना जाया? इलेक्शना जानांगौ बेखौ सरकारासो बिनि थांखिखौ लागोन।